क्रिकेट कम्पिटिशन खालामनो मुसुंखांखे अन नम्बर कल खालायदि पूर्व नवादी रानी बाजार बुखां गायसा क्रिकेट कम्पिटिशन चलनाय नरो तामो टूर्नामेंट खेला चलिनाय नरो क्रिकेट टूर्नामेंट चंगनाय पुस्तार नाखिनायदि पुस्तार पुस्तार ओमफ्राय नरो कबुफोरनि थाखाय चलिनाय नरो 5 जुन सिमी फाइनल के 7 जुनाव सुरुंनाय फाइनल ओमफ्राय नरो रेजिस्ट्रेशन फी रखौ बोसुकसा रेशन फी आगी जों एकदम बल उते पाइनो यतो फ्री मिलक बैसे 1700 टाइ हेरगा ओमफ्राय फार्स्ट नि प्राइस मानिखौ बोसुक दंनाय प्राइस 10000 इको और सुजुक दङ सेकंड प्राइस जे दङ 3000 35,000 ओमफ्राय नरो जे बिजनेस खायनो र कुनु स्पन्सर खायना मुसुंखाय खायदोमान खायमानो यतो फ्री गेजेरजों एड्रेस खायनो र फुंगान खायमानाय यतो कमानाय हायो मोथोंजांनाय जोंनाव पुरनगदी रानी बाजार सिमिको प्लेग्राउन्ड आरो मोथोंजांनाय अच्छा हामबाय न हामबाय